लोमजाबाय लोमजादों दा खामानियाव थांनो हायाखै दा खालामनो उफाय गैया बिराद मादों गिदिरबो लोमजादोंबो उफाय गैया थांनो हेलौ लोगोफोर बे आंनि गोदान भिडिअ बयबो गोसो गोथारै फरायनो बे फोरोंनायखौ लानानै लोगोफोर माने खामानियाव थांनो हायाखै लोमजानानै आरो बिराद गुजुगासिनो गगाबो मोनदों लोमजानायबो ओरैनो आरोना दा रुमाव दं माथो खालामनो मा मानोसै आरोना जायखिजाया दसे ब्लगखौ होनसै आरोना उफाय गैया माथो खालामनो उन्दुना दं ओरैनो बिसिनायाव खामानियाव दंफैयो दै आरो माने लोगोफोरा माने खामानियाव थांजोब्बाय दा आं हारसिं जाना दं उफाय गैया ओरैबायदि लोमजादों दैया दाख्लैनिफ्रायनो एसेसो लोमजादों दिनै एसे बांद्राय जादों आरो लोमजानाय अबस्था गैया ओरैबायदि गुजुगासिनो आरो फांखा होआबाबो गरम मोनो फांखा होआबाबो गोजां जायो बेबायदि आरो फांखा होगासिनो ओरैबायदि माने हरावबो हरसे जि खस्थ' मोनबाय गुजुबायबो दा फार्मासियाव थांनानै मुलि लायनोसै आरो उफाय गैया बिराद खस्थ' मोनदों गरमेन्टनि आरोना फांखा सालायगासिनो उफाय गैया माथो खालायदों ओरैबायदि माने फुङाव हारसिं थादोंमोन आरो ओरैनो दसे टाइमब्लाबो ब्लग बानायलाबायबाय उफाय गैया जानालै उफाय गैया माथो खालामनो एसे खावलायनो बुंनाय मोनदों नङाबा एसे रानखाव रानसि जादोंमोन बाहेरायाव आरोना माबा लामा दोनदों माने बोरै लामाजों दा बिराद माबागासिनो दं बिराद खस्थ' मोनदोंलै गुजुनायजों मैयाबो दुगैयाखै लोमजानायजों दिनै दुगैनांगौ खोमा मोनामजोबगासिनो मोदोमफोरा लोमजानायजों मैयाबो आरो सान्दुं गोसायाव खामानि मावबायना बिराद खस्थ' मोनदों बेखिनियावल'मोन दिनैनि भिडिअआ लोगोफोर माबा आरोना अननानै साबसक्राइब खालामना होदो अननानै आरो शेयार खालामना होदो लाइक होदो कमेन्ट होलायदो आरो